राग राग खालामबाय थानाय। है बाल मोनजाफेरिबायसो बुस्थुबायसो। है थां। गुड मर्निं लोगोफोर, बेरे फुंजानि साहा गरसे लोंलायनोसै। बारु बारु मासो इदि पारलालै? गैया इयो नुवाखै आङो, आंलाय माबा मैगंसो सायबाय थादों एवना जानो ओंखाम गोजांदो। नुवाखै आं न'आव थांदो। बारु मा खालामदो? मा खालामदो इयाव? ए सायाव गाखोदो नामा नोंलाय? ओइ हे नों ओंखारगोन ना ओंखारा? थाखा फैसा गैयाव मा खरनि खालामदो नों? हा मा होआ? आं होगोन ना? ओंखार ओंखार ओंखार। हे यासो बखि थांलाय नों फारखैनो। हे फाय मा खार? हे इनु ओंखारगोन ना ओंखार? इखि थांनाङा, ग्रायाखै। हे बायना गोलै जागोन देलै। आं होगोन फाय, आं होगोन। ओंखारबोनाय ओंखारबोनाय सं। फालथु खालामनानै गोलैगोन। ए नों आखाइ गैया बोनो। इखि बे हरनाङा, गोलैगोन। ओंखार, इखि थांनाङा होनदों ना। दे नों बोनो मानो बादो? आं होगोन, ओंखार ओंखार। इखि थांनाङालै, मा अख्रालै दोङो? मा गिनायलै? गोरैबा खिन्थु गोलैनो गोनां बायसाखौ बायलांखाजोबगोन। हाव जैसा मानो खिथियो आं बिराद तान मोनो दे। इखि थांना इखिनिफ्राय हरफाय सेरना हरबानो थाङो। इमान गुवार जागा नङाना इयो, बोरैबा गाज्लायगोन फिस्लाखा। इखिनिफ्राय हरफाय, नै नै गेजेरनिफ्राय हरफाय। अ गेजेरनिफ्राय सारना हरफाय, इमान फारखि थांलाय ना फै। मा मानसिलै आन्दुना माबाना खानसे मोजांखौनो मोजां नङा। आंखौ हरफाय। नै लोगोफोर, आं होखा नागिरदो दै। यासो बहा सायाव गाखोनो मा होआ? होखागौमोन आङो। इ फारखि थांलायनो गोनां दरखार गैया, बिनिफ्राय सेरना हरदो। इखो नोङो बारा खिथिबाय थादो दे, खिन्थु बारु फैसा थाखा गैयियाव बोरैबा गोलैगोन ना बायथिं आखाइ सेस जलांजोबगोन, बायलांजोबगोन। गेजेरनिफ्राय हरफाय, गेजेरनिफ्राय हरफायनाय दे। नै इनिफ्राय सेरना हरफाय। अ इनिफ्राय सेरना हर, थांलायना फैब। ए धेमालि गोजौ नङा नै, सिङाव गोलैलांगोन ना बायथिं आखाइ ख्रेबनो थांखाबाय। गोलैगोनानो रं रं नुलायनाय। नै लोगोफोर, बहुद दिन खनासे मावलायबाय, इखिनिखौ सारलुदो। माने मानसि जेरै मानसि जेरै दै दैखौ होखायोआनो। आङो आंसो आरो होयो। अखायाव दै मोनखाथार, अखायाव दै मोनखादोना? मोनदो दै। राबायानो फाराव थांलायनाङा, फाराव थांलायनाङा, गेजेरनिफ्रायनो हो। आरो गाखोनांला दे दिनिफ्राय, आंसो बिफद खालामगोन, नोंसोर थाखा फैसा सेस खालामजोबगोन। फारखै थांना होनदों नोंखौ जोग्गासिनो जोंना जोख्लायना दोनदों दान रागा जोंबा। थांबाय थांबाय थांबाय, नाङा थाङा होगोन। थांबाय थांबाय। मालाय मावखांनायखाय नै दासो मिसाखौनो गाखोयोफ्लादो। आन्दु आन्दु थानानै फोजाबाबो मोना, दासो होखांनायाव आंनो होबाय। ओंखारबोदो, जाबाय दे। एसेबां नांला फैदो। मायाव? खनसे होबावनांगोन। अ दा ओंखारबोनोसै। जानि सादा नै सादाव थानो मोनफेराखै नालाय बिमा फिसा गाखोबाय थायो जों। मैयाबो दै ओरै गाखोबाय, मटर पाइपखौनो जरना हरा। मायाव होदों ओमफ्राय नों दा? अ खुन्थायाव। सानो साबो फैदों। दानो जागोन साखा फिसायालाय मा। फाय होना फैदो। दिनै मैदेरफोर भाजा बानायना आगरायसिनो मैदेरफोर खानै गायैयावनो थाहैदो। मालाय गोदान थायहांदो। ओइखिनिखौ लायबासो हामगोन। हा? दिनै निरामिस नङा होमबा? अ दिनै निरामिससो ना? मैदेरफोरखौनो भाजा खालामना होनोसै र'। ओइ होनबा मैदेरफोर भाजा जाया। माथो जागोन? माबा गैया। नो थाइसे खानोसै आंनो। मैदुफुल जाया, मैदुफुल जाया। जालाय नामा मैदुफुल? जायालै मैदुफुल। ओइ थाइफुनाय मैदुफुल खानाङा। खानाङालै गोरौ मैदुफुल जाया होनदो। मैदुफुल जाया। बेलेग बुस्थु जानि। मा? खुमब्रा जालाय दंना गैया? खुमब्रा जालाय। आंथ' ओंखाम जाखाया नोंस्रासो मा खालामगोन? खुमब्रा जालाय खाफै। खुमब्रा जालाय, खुमब्रा जालाय। खुमब्रा जालायखौनो जानोसै। ओंख्रि जाया एवगोन। बखैदों। आं एवगोन दे। बखैदों बुस्थुआनो। बबे? बेथां। मैगं बारिया हाग्रा जाजोबना दं लोगोफोरनि। ओइनो राङालावबो थायना दङ। मायबाबो दङ खोमा दै आं गियो। नैयो। अखौनो खा। बरिया। बरिया। माने निरामिस खालि मा जागोन मा मागोन जाजोबो लोगोफोर। थेवब्लाबो आरो अ खुमब्रा जालायखौनो आरो होख्लायनोसै एवना जानोसै थाव ज्रोम ज्रोम होनानै अमा मेजेम बायसा नङा होमबा? सायखाना होदो आं एवनोसै। भगबान इ सान्दुंआव मा लिरसोदोलै नोंलाय? साथि लगायनो नागिरदो? सान्दुं मोदांलायनायाव सान्दुंआवनो थानो हालायाखैलै। गरमा मा सुजुलायनांगौ? ओइ भितरखौ सुनानै लिरबानो जायो। माबाबा ओंखाम खुरनांगौ। आं मैगं संबाय, मैगंखिनिखौ संखांबाय आं। नों ओंखाम खुरनांगौ। ओंखामखिनिखौ संना बाद मैगंखौ आं संबायना। नों दा साथि साथि लगायखांनानै ओंखाम खुरनांगौ आंनो। आं न' सिङाव थाथ'नि। ओइ दा खुरना जानाया नों खुरनांगौ। गरमथार दा खुरनांगौ। खुरखांबा लेंहर दा मन्दिर खुलुमखांना। मा जाखो ओंखाम खुरनो होनाय मानसिया दाबो। बारु बारु ओंखाम खुरनाया मा जाखो? बाप्पा ओइ इमान लेथ्रा मानसि थायो। ओंखाम खुरनो होनाय मानसिया खान्थाल दानबावदो दासो। आरे नों आंनो ओंखामखौ खुरना होग्रोनाया होमबा नोङो? आंलाय भाबिदों बास बाथि साथि लगायबाय थादो। आচ্ছা नों खान्थाल जानाय सिगां आंनो माबाखौ ओंखामखौ खुरना होनो हागोन नायामोन? गावखायखौ होनखाबाय साथि लगायखांबा ओंखाम खुरो होननानै। इमान रायख' मानसि थायो। दा खुरा खुरना फैग्रो। नों मोनजाफेराखै नामा? खान्थाल मोनजाफेराखै नों जिबनाव? इ गरम सान्दुं गोसाखौ नुवाखै नों? सान्दुं मानसि थानो हायाखै? मोनजाफेरै बायसा बुस्थु बायसा। है थां जाब' दा खान्थाल। नोंखौ जुदि आरामसे आं ओंखाम खुरना होनायबा नोंखौ खान्थाल गार'ना होगौमोन नामा? दाय जानायामोन ओंखाम खुरखांनानै। ओंखाम खुरथां। इमान लेथ्रा मानसि थायो ना। बरिया उदु उदु मोनजागोन दे ना? मोनदोथ'। बेलेग बायसा हुवा मोनासै। बोस्लिं जानाय बुबथिं जानाय मिथिद'? ओंखाम लखौनो खुरना होआखै। इ उदु उदु मोनजागोन। जाबाय था, जाबाय था। ओंखाम लखौनो ओंखाम खुरनानै लखौनो खुवा। भाग्य मोजां, खाफाल मोजां। आंदोदि थाफायदो नोङो इदि उदु उदु ओइ फेन लानानै सानदुं सायथिं उदु उदु मोनजागोन। जाबाय था, जाबाय था। मा खालामदो इसिङाव नायनि र' दहायनिफ्रायनो। आङो बे। मेगि माखा लाबोनानै एवना जाफैदो। मेगिखौ लांदों लाङाखै नोंसोर बहा थायोसो ओंखाम जानो गारना मेगि लाबोना एवना जाफैदो इयो। निरामिस खालि मोनसे मोनसे बाहोना खालामबाय थागोन। जानो बाना मिसाखौनो ओंखाम खुरैनो दाय जादों। इमान लेथ्रायै मानसिया बबे थांना दोनहैनाय दं। ओंख्रि जाग्राखौ मारै खोना बेखौबा जानो हागौ ओंखामखिनिखौ खुरना जानो हादियाथ' इयो बिदिनो बोरफ्लाबाय थानाय मा सोथाननाय मानसिया इयो। नोंखायखौनो हेबथा नागिरबाय थायो आंखौ। मा हेबदों नोंना जादों होमबा? मोनजायाखैलै आंसो मिथिगौ सान्दुं गोसा माला सासेयाव गाखांनानै माला खान्थाल जागोन सानबाय। नों खान्थाल नों ओंखाम खुरनानै खुरना होनानै खान्थाल जानाया ओंखाम खुरनायावलाय बेसे टाइम लागोन? नोंबो खुरना जानो हायो दे ओंखामखिनिखौनो भाजाल'सो निरामिस नालाय। खायसो खायसोनो गाव बेखिनिया उदै बुंसिगोन मेगिखिनिया बेदर मोनजाबाय न' सकफोराव खारलांसिगौमोन हटेलफोराव जाहैसिगौमोन। बिदि बुंबा बुङाबो जासाबना थानांसिगोन खुरना होग्रा संना होग्रा गैला नालाय। ए बाथ्राया संना होसोथ' संना होखाद' आं संखाद'ख'। खुरना होग्राबो थानांबाय। मार बाहाना खालामो इयो मंगलबार खालि। मैं आद्रायल' आद्रायल' इ गैयाबा मोजांसो मोनो आं मिथिनो। दा गावा जानो गोनांखाय फैदो मायबा मोनसे बानायखादो मोनजागोन होननानै। आंथ' मोनजाखानांगोन आं ओंखाम जाखायाना सानसे थाखायोल'मोन मोनजाखायाबा जागोन ओरैनो गारलां जाहैबावगोन। आं लाबोनाय बुस्थु आं जाखानांगोन। एसे जायो गथ' खानै दोङो जों जमा जागोन ना। आंथ' बेलेग लाबोआखैना आं निजे जानो लाबोदों। खानसि खुरैया सोर सुगोन होनबा? जाजोबदो नों हारसिं आं सुखायाबा आं जाहैनोसै। जागोन ना? ओंखाम उखैखादो। थोआथार मानसियानो गार डिस्टार्ब खालामनाङा राग जोंदो बोरैबा एकदम सिक्सार हरगोन आं। औ आनिबा आंबो होफिनगोन नोंखौ। बोलो गैया जा खामफ्राव जा। ओइ जिमियाबो थांदो हो।